नायदाव थावख्रि लुनाय दैमा दैसा ना गुरनाय बेसे मोजां आय जोंनि हारिमुआ जोंनि बर' आइजोफ्रासो थावख्रि लुयो नंगौना नङा हारसाफ्रा लुयोसै हारसाफ्रा लुआ बेनो जोंनि सिनायथि आरो बेनिफ्रायनो जोंनि हारिमुआ जोनोम जादों जोंनि बर' सिख्लाफ्रा जे नायदाव नंगौना थावख्रि लुनायनि फाव दिन्थिनानै जे मोसायो 2020 मायथाइयाव एबसुआ दिल्लीयाव बैसागो फोरबो फालिहैदोंमोन बेवहाय आंबो थांदोंमोन एबसुआ जेब्ला दिल्लीयाव बे बैसागो फोरबोखौ फालिहैबाय अब्ला दिल्लीयाव बेरायनो फैनाय आमेरिकानि मानसि इंलेन्डनि मानसि थाइलेन्डनि मानसि जापाननि मानसिफ्राबो जोंनि बर'फोरनि बैसागो फोरबो फालिनायखौ बे दिल्लीयाव नायनो फैदोंमोन अब्ला जोंनि बर' सिख्लाफ्रा बे थावख्रि लुनायनि मोसानायखौ दिन्थिदोंमोन नायदाव थावख्रि लुनाय दैमा दैसा ना गुरनाय बेबायदि फाव दिन्थिनानै मोसायो अब्ला इंलेन्डनि मानसिफ्रा सोंदोंमोन नोंथांमोननि बे आइजोफ्रा बे मोसानायनि गेजेरजों मा फोरमायनो नागिरदों अब्ला जों बुंदों बेखौ जोङो थावख्रि लुनाय मोसानाय होननानै बुङो मानोना जोंनि बर' आइजोफ्रा इन्दि एम्फौ फिसियो आरो बे इन्दि एम्फौनि फिथोबजों खुन्दुं दिहुननानै गावसिनि गाननाय जोमनायखौ गावसोरनो दिहुननानै लायो आरो बेबायदि खुन्दुंनिफ्राय दिहुननाय सिया नैबेनो होननानै जोङो लांफानाय जितु इन्दि सि बेखौ जोङो बिसोरनो दिन्थिदों अब्ला बिसोरो बे इन्दि सिखौ बायनानै लानानै थांदों बयबो बिनिफ्राय नैबे जे मोसानायाव जे दिन्थिबाय बियो मा जादों बियो जाबाय ना गुरनाय मोसानाय जों बर'फ्रा दैमा दैसा बिलो थानाय जायगाफ्राव रायजो जाग्रा मानसि ओंखायनो जोंनि बर' आइजोफ्रा बे दैमा दैसा बिलोफ्राव ना हमनानै जायो नै बियो जाबाय ना हमनाय मोसानाय